थानाय जे गाबोन समफोरनोसै रंजालि बैसागु बिनि थाखाय आङो बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि न'खरनिफ्राय जेन' थांनाय बोसोरनि बा थांनाय दिनफोरनि दुखु मोननाय गाज्रि मोनलायनायखौ गोसोआव लायालासिनो देग्लायनि बे रंजालि बैसागुआव खमा होलायनानै जेन' बिदा फंबाय बिमा बिफा गासैजों गोरोबनानै जेन' बे रंजालि बैसागुखौ बरायो गोदान बोसोरखौ बरायो बेखौ आङो आंनि गोरबो गोसोनिफ्राय खावलायहरबाय। बैसागु खुंनायाव फैनानै नोंथाङा मा बुंनो सानो? दिनैनि बे आगु बैसागु खुंफुंनाय बे उदालगुरियाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों। दा प्रग्राम कमिटिनि गासैबो मानगोनां बिथांमोनखौ हामबायनोसै आंखौ लेंहरनायनि थाखाय। नोंथाङा सासे बर' सावथुन मुलुगावहाय सासे जाखांफु फावखुंग्रि हिसाबै मा बुंनो सानो? आं बेखौनो खावलायगोन माने बयबो मानसिफ्रा आजिखालि आरोखि आं मोजां होननानै लायो आरोखि जेनेबा मालायखौल' गाज्रि होनो आसलथे आं बेखायनो बुंनो सानो जेनेबा मालायनि गाज्रिखौल' नुयो गावनिखौ नुवा बयबो गावखौ मोजां होननानै लायो मोजां साननानै लायो आरोखि ओमफ्राय बेसेबां मोजां बेखौ मानसिफ्रासो नुयोना दा बेनिखायनो आं खावलायदों नों जुदि आं जुदि मोजांब्ला नोंनिख्रुइ आंनिख्रुइ मालाया मोजांसिन जानांगोन बेखौ आङो खावलायो जेन' गावखौल' मोजां साननानै गावनि खोथाखौल' बाख्नायबाय थानानै जेन' मालायखौ थुलुंगा होआलासे थाया मानो होनबा जै गावखौ बाख्नायनानै लाबाय मालायखौ थुलुंगा होनाय हेफाजाब होनाया बन्द' जायो आरोखि बेनिखायनो आं खावलायदों जेरावखि थाया मानो सोरबा पलिटिक्सआव सोरबा कालसाराव सोरबा साख्रियाव सोरबा बिजनेसाव गोबां प्लेटफर्माव थायो जोंनि बर' हारिनि सार मेडाममोन बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा दा जेरावखि थाया मानो आं बेखौल' खावलायो जेन' गुबुनखौ हेफाजाब होयो मानो होनबा नों मोजां जाबाय आरो नोंनि मोजाङा जुदि गुबुननिसिम सहैयोबा गुबुनाबो मोजां जागोन आरोखि आं बेखौ खावलायदों। नोंथाङा सावथुन मुलुगाव सासे फेस्ला फावखुंग्रि बे हिसाबै नोंथांनि फेभरेट मोनसे फावखुंग्रि एसे देखायना मा होनदों मोनसे नोंथांनि फेभरेट औ फेभरेटखौथ' रायजो राजासो मिथिसिगोन मोजां गाज्रिखौ रायजोआसो बुजिसिगोन आंथ' खालामबोबायल' थाबाय जेनेबा एखमबा गान खनबाय एखमबा एक्टिं खालामबाय एखमबा स्टेज प्रग्रामफ्राव डायलग होबाय रायजोफ्रासो बुजिसिगोन आरोखि दा आङो बबे फेभरेट बबेया गाज्रि मोनजानाय बबेया मोजां मोनजानाय बेखौ बारा मिथिनाय नंला आरोखि दा आङो बेखौल' माने बयबो माहाजोन जानो लुबैयो बयबो गारि बायनो लुबैयो न' मोजां लुनो लुबैयो बयबो हेल्दि बेमार गैयालासे प्रब्लेम गैयालासे थानो लुबैयो दा आं बेखौनो बुङो जुदि बयबो मोजांखौनो लुबैयोब्ला माने बेखौ आं मा बुंबावनो अरायबो माने मालायनि मोजां सानब्लासो गावनि मोजां फैयो नालाय बिनि थाखायनो आङो अराय सम आं बेखौल' बुंगोन जेन' गावखौल' साननानै जिउखौ आन्दाया मालायनि फारसे मोजांबो जेन' सानो आं बेखौ खावलायबाय आरोखि ओमफ्राय बयबो साक्सेसखौ हास्थायो जाफुंसारनायखौ हास्थायो जिबनाव आं बेफोरनि जुनैल' बांसिन सर्ट फिल्मखौ खालामोमोन सिगां स्क्रिप्ट डाइरेक्सन होब्ला ओमफ्राय दा आङो आंनि सर्ट स्क्रिप्टफोरखौ आङो बांद्राय होबांला आरोखि जा होनांगौ होखाजोब्बाय नालाय दा आङो मानसिफोरनि गुबुननि स्क्रिप्टआव आं एक्टिं खालामो बे आलदा खोथा जाहैबाय आङो एक्टिं स्क्रिप्ट माबायोबा आं मोनसे खोथाखौल' बानायो बोरायबाय बुरिबाय माने बिसोर जेबो सलिला थैनानै गोजौआव थांनायल'सै आरोखि बिसोरना दा ओंखायनो जुदि जिनिसखौ खालामनांगौब्ला नै दिनै गाबोन जे फरायफुबाय थानाय यांस्टार्स जोंनि लाइमोन लोगोफोर सोरबा इउनिभारसिटियाव फरायदों सोरबा डिग्रि फरायदों सोरबा हाइ स्कुल फरायदों सोरबा HS फरायदों बाथ्राखौ खालामनांगौखौ बिसोरनि थाखायसो खालामनांगौ आरोखि आं ओंखायनो बुंनो सानो खावलायनो सानो साक्सेसखौ रावबो हमथानो हाया जुदि सासे स्टुडेन्टआ बा सासे सेंग्राया सिख्लाया गोसो गोरबोजों जिउयै माहामै नाजाथारोब्ला बे जेखि लाइनावनो जाया मानो सिंगाराव होन एक्टिंआव होन कन्ट्रेक्टराव होन जबाव होन बिजनेसाव होन जुदि बियो गुबुननि नेवसिनाय मुगैनाय नेग्लेक्ट
खालामनाय बखिनायखौ गारनानै मोजांथार नलेज बुथुमनानै जुदि एखेबारे सोखो मोखो मुलुगजों गोरोबफानानै खस्थ' खालामोब्ला बे साक्सेस जायो आरोखि आं बेखौनो खावलायबाय जेन' दिनै गाबोननि जे लाइमोन लोगोफोर जेरावखि थाया मानो इउनिभारसिटि कलेज बा हाई स्कुल HS फरायनाय आं बिथांमोननि थाखायल' खोथाखौ बुंनो सानो ओमफ्राय बेबो नङा जे आं बिराद साक्सेसफुल जाबाय आंथ' एसे जाम्बा दब मानसि जेनेबा खिन्थु आङो आंनिख्रुइ साबसिन जाजानो लुबैयो मानसिफोरखौ जेनेबा आं बिसि मोजां बिसि गाज्रि आं बेखौ मिथिया खिन्थु आंनि साननाया बेसो आंनिख्रुइ मानसिफ्रा माहाजोनसिन जानांगौ आं एल्ट' केटेन दा सालायो मानसिफ्रा स्करपिय' फरचुनार सालायनांगौ आरोखि आंना बे साननायसो आंहा मानसिफोरनि सायाव मेगन सानाय गैया मानसिफोरनि मोजाङाव आंहा खुनु दुखु मोननाय गैया बेनिखायनो आङो खावलायदों जेन' दिनै गाबोननि लाइमोनफ्रा जेफ्रा फरायफुदों सोरबा फरायफुनायखौ गारबाय जेन' नाजानायखौ बन्द' खालामनाङा औ नों सानसे देरहाथारगोन आरोखि लासैब्लाबो नाजानायखौ बन्द' दा खालाम आं खावलायहरबाय फैबाय थानाय बैसागु